खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मास जों फगवाननाय महर लानो सोनाफोर दामगै इनफाइ ब्लग्सखौ फरायजोब्बाय चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना माबाजों रायलायदों मालाय बिबोनांजों आरोना बिनानावनि हासबेन्डजोंहाय फंबायजों रायलायहरदों कुसुर कासार माबा माबि मालाय रायलायगासिनो दङ ओमफ्राय आङो हाबफैलायबाय किचेनाव आरोना उफाय गैया लेडिस मानसि हाबाफारि जोबस्रांनानै फुंनिया स' लुसननानैहाय किचेनाव हाबफैलायबाय माथो उफायबाव नायलांबाय होदो बिदिब्ला आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो सिदा सिदि सानसुनि आदार माने माबा ओंखामा मोनबायानो आंहा ओमफ्राय नै ओरै बरिया बुस्थु लाबोदों आरो बिथाङा ना फिसा माने दिब्लाय नंखाय नोंखौ थगायदों मादों मानसिखौ सिनायो आरो नों देहाय दे दिब्लाय ना फिथिख्रि नै मैथाजों आरोना न'नि मैथा फांथाम फांब्रै मैया आबौ होनाखादों नालाय गैया ओंखायनो बायनानै लाबोनांबाय ना फिसा सायनायावलाय मेजेम मोन्दों आरो एसे सुनायावहाय आङो बरिया बेखौनो सिम्पोल संनोसै ओमफ्राय दालि बहायगासिनो दङ जाबाय बेनो आरोबा दा मा एरबावगोन नामा बिफा लासैनो मोनसे एलायलाङो मालाबा समाव पापर दं आरो जाबाय जायाबा था ओरैनो एसे गेब्ले जाखाबाय प्लास्टिकआव सोनानै लाबोनाय ओंखायनो टिम मोननै एवलायगोन आरोना आङो बांद्राय गेब्लेबा एसे बादबलाय लाङोना ससे एवनोसै आरो नुजेननायाव थाजा मोनलायनो प्लास्टिकआव खानानै लाबोनाय लोगो बिदि जाफैबायलायनो माथो होनबावनो ना फिथिख्रिया दसेनो दुरबल जानो टाइम लाखाया नंनायालाय नंगौ ना एवबाय थानोसै आं एग्लिबाय मैथाखौ नै जाबायानो गेब्लेबाय बाथोनबाबो जाजाबाय आरो आरामसे सोला दालिखौ नाजों नालाय दै होनोसै नाखौ हरनोसै आं होनखादोंमोन एसे सिगाङाव सोनाफोर दा मा एदेरो होननानैहाय मेजेंग्रा बाथोन रेडि खालामगासिनो दं नै ओरैहाय जाब्रां बाथोनखौ आरोना बोरो जाब्राङा जोंना अबा बख'जोब्बायमोन ना एसे बाथोन देनोसै आरो बेखौनो ना नायाथ' बांद्रायगोन नै अभारनो फिसालायाबो जाखाया आरो दा ना जेव मोनबाथाय रोसिखौबो जाबावनायसो नङा ओंखायनो बाथोन जानानै एसे आग्लायबा खनजानोसै आरो मोननै मोनथाम खिन्थु एवथ्रमनायसो बुस्थुआ ना हरगोनसै आं दान्दिसेयावनो ओमफ्राय नै महरा बिदि जाबायानो नै जिंगाव ना आरोना नाया जबाय अबेबा जवाखै अबेबा जबाय ओमफ्राय नै ओरै दालि जालु ओमफ्राय देला मेजेंग्रा बाथोन देनोसै आं आंहालाय सामब्राम बानलुखौबो एवनानै देगोन सानबाय मालाय मिक्साराव गोथाङैनो होगोनसोलायनो होमबालाय आं बेखौ दहायनो फोमोननो हायोमोन खम जारला डाबल खामानि आंहा मोनखाथारबायमोन नै हरो आंनि फाइनाल लुक्सआ बोरै जाखो टें बरिया गोमोलुरनो जि मल मोदोमबाय आं थानोनो हाला आरोना नैबे मोनसेखौ खननानै गरसे जानोसै आं नैखौनो खोथा गैला आंजों ना फिसा एग्लिनाय बिदिफोरखौ जा मोजां मोनो आंहा लकेल ना मेजेम दङ एसे नाया गोथावथार मिलौलायनाय बाथोना मजा जागोन आरोना मोनसे खोथा सासे आनैया आब' नों माने गोथाव ओंख्रि जाबाबो जानानै देखायबा माने खाफाल खेबजुं खालामो आरो माने खुगाखौ साउन्ड खालामो होनदों आरोना माने एसे बानलु नांबाथाय आंना मोखांनि एक्सप्रेसनानो एसे सोलायला जोबखायो आरोना माने बिदि जायो नालाय बे खाफाल खेबजुं जानायखौ बुंदों खोमा माने बिराद गोथाव मोनबाय आरो ओमफ्राय एसे गोसासु मोनबाय नांबाय माबाय ओंखायनो बिदि होलायो आरोना खुगाया गाज्रि मोननाङा जागै जेबो खारन गैया बिदि गोथाव मोननानै बानलु ज्रोम जाबाथाय बिदिनो जायो आङो ओरैनोबाबो आरो केमेरायावबाबो बिदिनो जायो आरोना आं जेरै दङ बेखौसो केमेरायाव देखायो नालाय थ' बिदि जायो आङो ओंखायनो गोथाव ओंख्रिबा गोथाव जानानै देखायनांगौ होनबा मोजां नुयो होनदों आरोना माने गोथाव ओंख्रिबा ओरैबायदि जागोन आरो जाबाय जेनेबा मजा बिदि जानांगौ आरो थ' आगै आं बिदि जानो रोङा आंना एकदम सर्ट काट आरोना मजा बेफोरबायदिसो आरोना जाबाय नामा नै
माबालै जाबाय नाखौ होबाय होबाखै सब जाना आरो बियो होजोबा हाया होजोबा खेबसे जाबावगोन आं एसे खर'आनो गोथाव बरिया जाबाय बरिया थाबथ'सै नामा बेयावनो गैला बेखौनो जानो हागोन नों दा बेखौ खिबाय थानो नों दा बेखौ जानानै खिबाय थानोसै आरो दा बाराद्राय माबाखौ जाब्रामखौ जाब्रा माबाखायो है नोरौलै बेखौ खनजागोन आंहा खर' मख' रंजानो मोनदों रंजा आरो मा ओमफ्राय लगे लगेनो सानसु सांख्रांब्लाबो जोङो माने मोनसे हाबाफारियाव ओंखारबाय आरोना मोनसेल' हाबाफारि नङा मोननै माने मोनसेया फिसालाखौबो लायनाय ओमफ्राय मोनसेया बे मोनसे आरोना ओमफ्राय आं सिथा सिथि टारगेटआव सौहैनोसै उदैयाबो अरबायमोन अरनाया ओमफ्राय जानायबो टाइम जाबायमोन बाट गाइखेर थाइखेर फुदुंस्लाबलायासै डाइरेक्ट थ' थांनानै फैखानोसै होननानै आङो ओंखारखाबाय आरोना सानै मानसिया लायनो थांबाय आरोना बिदाखौहाय ओमफ्राय आं ससे ओंखारनानै जेराव टारगेट बेयाव आवगायगासिनो दङ माने लानानै फैगोन बिसोरबो बेयावनो थ' येस सासे लोगो नायहैनायलाय होनदों नालाय गाव खबर मोननायखौ बेखौनो नायफैदों आङो फाथारमारियाव आरोना ओमफ्राय साथाम सुबुङा दखान फारसेसो आवगायलांबावबाय आरोना ओमफ्राय आं थाबायलांगोनसै गोजान नंखाया आं लकेसनफोरखौ बारा होनबाय थालायला रावनोबो पारमिसन मोनाखै आरोना जायखिजाया एसे नायफैदोंमोन बेखौल' एसे फोरमायबाय नोंथांमोननो आङो जारलाहाय हा बायनांगौआबो आरोना थां गालां आंखौ गालां बिदिनो गालां बाथाम खायागौ मानि आं गाखोजागोन ना जालाथाय बेग थेग लाबाथाय हाफोरनि दामखौथ' मा बुंबावनो सनाफोर दा आं नायहैनायाबो 1 crore खाथियावनो आरोना एसेल' खम बिगायाव 1 crore हमदो अ मा ग 1 crore खाथियाव थाहैबा आधा बिगायाव मा 50 फवासे लायोबा 25 लाखनि हा बायबावदो जेनेबा जों बायदि आरोना दा बायदियावहाय ओमफ्राय न' लुबावदो अ मा ग बिफां गायखानाय गैयाबा बायखानाय हा गैयाबा गावनो बायनांगौ गावनो लुनानै गावनो थानांगौआथ' साधारन नङा दा ओंखायनो जोंफ्रा हाखौ फेलेबसे लाबाय जेने थेने गैया दाबो निजा हायावनो थानो मोना आरोना भारा थाबाय बायनानै सेल आरोना बबेबा साइडआव खम बारा जानो हागौ ओमफ्राय दा नायहैनाया बिदिनो 1 crore खाथियाव आरोना एकदम एसेल' खम दे लासै नाजालांसै बहाथो हा खादावरा हानो आरोना आंबो बेखार जाबाय नालाय जेबो मावनो रोंथारला नालाय खामायनायखौ नेनानै जाबाय थाग्रा जाहैबाय नालाय माथो खालामबावनो आजिखालि सानै मावबासो माने एसे थाब जौगानो हायो सासेल' मावनायखौ नेनांगौ जानांगौ ओमफ्राय आंसो सौफैलायबाय आरोना ओमफ्राय गैया साथाम सुबुङा अबेबा दखाना बन्द दखानसो नागिरहैबावबाय खोमा ओरैबादि बे गथ' फिसाखौ लांफाबाथाय आरोना हरि कृष्ण अबे थांनाय ओमफ्राय आं लाबोदो लाबाखै हा आंनो लाबाखै आं सेस आयै फिसा नों जाला सना जागोन आयै फिसा बिमानोसो सोलांहरदों मिनिट मोनसे सान्थि गैया बिसोरजों आङो फैस्लाबनो मोनै बिदि हांगामा दा खालामथार नोङो बिनानाव कालारखौ दांदों आं फुगारनानै सेटिं खालामबाय आं ओंखायनो बे बुस्थुखौ आं नोंखौ गोजौआव दोननो थिनदों आगै मोनियाव आंबो नायस्लाबबाय थानो हायाना बेखौ नोङो आगैखौ थेख्लायनांगौ आरो थ' होनानै थेख्लायनायखौ नुवाखै बिनानावखौ जारला आइस्रि मोनजादों सिरि मोजाङै जादोलाय दा फुटखरिया बिदि रागा जोंनो फैयो मानसिया स्कुलनिफ्राय फैनानै थान्दा दिमागसो जाफैनांगौ ओंखायनोथ' आं गोजौआव दोननो होनदों सेफ दोननो नोंथ' टेबोलाव लाजोबनो लुगैग्रा बुस्थुफोरखौ
आंनि जिबनफ्राबो जारलासो आरो दा हानखा जेब्ला नांगौ अब्लाल' हानगोन हानबाथाय बारा नोंसो मोनगोन आंजों दा बहा दान खालारखौ दांला दांबावगोन नामा आदाया बेखौ स्कुलाव माबा माबि खालामनानै ड्रयिं खालामनानै कालार होनानै लांनांगौ ना नों दांबावगोन नामा ओइ ओरैनो हरनानै बुं मोजाङै ओरैनो हर दांबावगोन दे दांना दे मा दे नोंनोबो बायगोन ना आं नों स्कुलाव थांबा आं नोंनोबो बायगोन ना नों स्कुल थांथ'वाखै नालाय नै बेयावनो थ' होजादों नुवा नुस्लाबा दे दान्दिसे उनाव ओमफ्राय नै ओंखाम खुरनानै लाबायबो थुमनोसैबो आरोना बा थालिया दिनै थोरसिया आरोना माबे दे जादो दे नोंहा जादो नोंहा गाइखेरजों जागोननो एसे दालिजों जागोननो एसे जोंहा इदि आरोना जाखांबाय सुनाफोर नाथाय अयनाय आरोना गया जोबनानै दङ फाथैल' दङमोन बेखौलाय माथो खालामबावनो फिसालानि ड्रेस सुबावनोसैलाय नै जोबनो रोङा ओमफ्राय नै आंहा आजिखालि थोरसि लथाखौ सुखांनानै हनै फोरानलायो आरोना दाख्लै लाखिदों बास्केटखौहाय बै स्टिलनि स्रों स्रोङा गैयामोन 50 होननाय हरै मालावसो लाखिदों नालाय बेखौनो मोनबाय बेखौनो लाखिबाय आरोना ओमफ्राय आं दा बेजों लोगोसे ब्लाउसखौबो दोनथ'नोसै आरोना ओइ दै सिंसा गैयाखैहाय दाख्लै माइरं बस्था थिखोनायाव अयनायथार गंबानो बोरैबा खें होनलायलायो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच